दाय बोरमा ना एम ए पास खारलांदो नोंबो इउ सि आव। नङा बे खारग्राया बुन्दियासो थाङो दा। ओमफ्राय मा खालामनांगौ बिदि मानसिखौ? बेबादि मानसिखौ। Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथां खावनि इउटुब चेनेलाव फैबाय फेनथामसिखौ फिनारबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दिनै भिडिअ जाबाय लोगोफोर ब्लग भिडिअ जागोन। भिडिअ लाबोया गोबाव जाबायमोन नालाय, बेखायनो नोंथांमोनजों ब्लग भिडिअ लाबोसै होननानै सानबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना ब्लग भिडिअखौ इन्ट्रेस्ट बा नायलांबाय थादो। ओमफ्राय आं दा जिरायना दं आरोना खामसालियाव। जोंना फिसालाया लोमजादों नालाय, गोबानाय जादों, बेखौनो उन्दुनायखाय नेदों आरोना आङो। नै जेबो जानो हाया, जाबानो गफिनो, जाबानो गफिनो, दै लोंबाबो गफिनो। मैयानिफ्राय जादों। ओमफ्राय मुलि दौदोंमोन, जायाखै। ओमफ्राय दहाय दौफिननानै एसे जिमायबाय, मुलि जाना दो उन्दुलांबाय। फिसालाय बेखौनो नेदों आं, खामसालियावसो उन्दुदों नालाय, बेखौनो नेगासिनो दं आङो। हारसिं दोनजाया नालाय लोमजानाय मानसिखौ। आखायाबो नै हामाखै दाबो, सनिबाराव लांबासो खेवगोननो, बेखौनो नेगासिनो आं। ओइ जोंना ओंख्रिया अमा टेमेट'। अमायानो खोमोन दंलाय नै। अमाजों टेमेट'जों। बे आजानि साइकेल मारिनायाबो लुस जादों नै। बबेमोनथाय बेसेबां बेबो नंबावा एसे जं जंगार लानानै मैहुर खालामनाय, हाग्रा बिलाइ गाननानै जानाय। रोंबाय थायो, रोंबाय थायो बे, रोंबाय थायो बे, रोंबावथों एबार। जं जंगार लानानै आयै हा बेहाय आजानि साइकेल। सोर फामाबो खम जाबाय माथो, फामाबो खम जाबायलै। ओमफ्राय टेमट'जों माजोंमोनलाय अमा दसे डेन्जार दा। কি কিবা खबर माने बुं सिथरजोब्रा मोखाङा नायलाय, ब्रेव ब्रेव फोरो मानसियालाय फोरो ब्रेव ब्रेव सिथरजोब। मा संदों बेखायनो आं मा जिनिस बे आलुजों माजों? ओमफ्राय जोंना डिमसो, दाउदै नालाय दाउदैया। जों अमा जायोना, आं अमा जाया नालाय, अमा जाबा बेमार जायोलै लोगोफोर, अमा जानो नाङा ओंखायनो। अमा जाबा थाजा जायो। ओमफ्राय मा संगोन अमा? बर'नि ट्रेडिसनेल बेदर अमाया। आसाम ट्रेक्टर। बे उन्दैनि साहा बाहागमोन, दाना आं लोंसै, उन्दैया लोमजादों नालाय। दोनथारदोना दा बिथोंसै। लालै। नै बिनि हाथाइखौ नायना हाराव राव, गोदो सिख्लायाव बिदि हाराव नङामोन आं लाबोबा, नै दा हारावसिन जाबाय। नै देखायलाय हाराव रावखारा, देनां बुरैबा आरो ओरै खख्राब फैफिनबावगोन हाराव। बुं दे, बुं दे, माबा बुंदोंमोन दे, बुं बुंदो एबार। बुङां। बुंदो। दा थांबाथाय मोनगोनसो। मा मोननो? हाबा जाहैनाया माबा जायो नामा? हाबा गाहाम मोनजाहैया नालाय। दाख्लैबो जाहैबाय बे उन्दै लोमजानायाव हाबा जायो नामा? मानो मानो बे आंनि बे लोगोनि हाबा। नोंनि माला लोगो जाखो नोंनि? मा लोगो नङा? जाखो होम? गाहाम मोनजाया नालाय, दाख्लै बे हाबा हाबा जागासिनो आंहा, बे न'आव थागासिनो, मोनजायैनि दिनै अमा बेदर बिहरनानै जानो नागिरबाय। मा गावहा लेंहरजायाखै? जाहैनांगौ, हाबायानो हाबा। आथिङाव देफायना जोंना। ले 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 ले। मोनजागोन। ओइ संगासिनो जा, न'आवनो मोनजादों जादों लोंदों। ना न'आव जानाया थोआ ना न'आव जों अमा जायाना, जों लकेल दाउ। जायाबालाय मानो हाबा जाहैनांगौ? नै अमाजों हरदो। थाङोदाहाय। दाउदैजों बोरै जानांगौब्रा टेमथ' जायाबा था आंहा एसे टेमथ' माथो जानांगौ बे। जालाय साथामल नालाय बोरै थोयो बोरै। लानानै थाबाय थानोसै नों? दैल' लोङो आंनि फिसा दैल' लोंदों। आयौ लोंबावसो थोद आयौ नै दैल' लोङो आंना फिसाया मारै जाखो? बारा लोंनाङालै आबा जाबाय। ओंखाम जादो दे। ओंखाम जाया आया साहा फुदुंहरफिनथारबाय साहा लोंनोनो गाव साहा बाखौ दहाय लोंनाया आंहा। लोंलाबायो नोंबो रायखसि दसेखौ नेया। दाय बोरमा मा एम.ए. पास खारलांदो नों बै इउसिआव। नों जमायना दोनबो देनां खारगोन। जाजोब होनबाय नै। खारदानो गैयाबा लाजियाव लाजि। नै अमा टमेट' आं माथो मालाय ओंख्रिखौलाय बोखारबाय थायो बाल। नैबे आबानि साहा। सानबाय। आरो हिनजाव खारग्राफोरखौ मा होनो दे? मानसि मोजां नङा बे खारग्राया मुन्दियासो थाङो दा। ओमफ्राय मा खालामनांगौ बिदि मानसिखौ? बेबादि मानसिखौ खानायाव हास'नानै बोबायनांगौ। खानायाव हमनानै हास'दो टाउन टाउन बोबाय होमबानो जायो।